Hello family गासैखौबो वेलकाम गासैखौबो आङो बेखौनो खावलायो जे गावबागाव बिथिंनि अननायावहाय बेसेबां गोसो होनो बा बेसेबां बोलो होनो गोसो दङ बेखौहाय जाहाथे गोसो होनानै अनो आरो अननायनि फिथाइखौ जाहाथे नोंथाङा मोनफिननो हायो बे मदद होबासो मदद मोनफिनो मदद होआब्ला मदद मोनफिना बांसिन गोसो हो जे मददनि अननायखौ नाजावनो जेरोखोम आङो बै समनिफ्रायनो मदद होयै होयै होबोबाय थादों नाथाय बैसोरनि अननायनि फिथाइखौबो आङो नाजावनोबो हादों बे मदद होबासो अननायनि फिथाइखौहाय मोनो बा खानो हायो नाथाय जाय मानसिया मदद होआ बै बिथांनो रावबो मदद होफिना आरो बै बिथांनो रावबो अननाय होफिननो गोसो जाया दा आंनि देहाया एसे लोरजियाथ' गगा मोनदों लोमजादों ओंखायनो बेबायदि हालोदाव दा बेनो आंनि बुंनांगौआ मदद होनानै मददनि अननायनि फिथाइखौहाय नाजाव आरो गावबागाव थांखियाव गोसो हो आरो थांखियाव गोसो होनायजों लोगोसे सोरखौबा अननाय हो बा सोरखौबा मदद हो बे जों बे गुवार बुहुम बिखायावहाय गाबाय जेखन आगान होबाय जेखन जोङो बयखौबो अननो बा जों बयखौबो मदद होनो सोलोंनांगौआहाय जों गावबागावनि आखायाव दा जुदि नोंथांमोना बा सोरबाया सोरखौबा अननाय होनो रोङाबा सोरबा लामायाव गोलैनायखौ जुदि बोखांनो रोङाब्ला नोंखौ रावबो बोखाङा बा नोंखौ रावबो हनैबो होना जाय मानसियाहाय लामायाव गोलैना थानायखौ बोखांगोन बियो बयजोंबो बोखांजागोन मानि थाखाय होनदों आंलाय बेखौ आं मानि थाखाय होनदों होनोब्ला जेरोखोम आं जाबोदोंमोन बै समावहाय आङो दिनैसिम दासिम आंनिफ्राय देरसिन मानसिफोरनि बा आंनि बिमा बिफानि उल्था फंसेबो सोदोब आं बुंफेरा गोरा राव आं बुंफेरा मानियो देरसिन हिसाबै मानियो जोनोमगिरि हिसाबै जाय बिमा बिफा जोनोमगिरि बिसोरनि खोथाबो आङो उल्था बुंफेरा आंनिफ्राय देरसिन मानसिनिबो आङो उल्था बुंफेरा नांगौबा आङो स्रि बुंलायना थायो आं जेरावखि थाङा मानो आङो बयनोबो अननाय मोनो आरो आङो बयखौबो आङो रेसपेक्ट खालामो दा बे नाथाय आङो दिनैसिम बहुद जायगा गिदिंबाय नाथाय आंखौ रावबो दिनैसिम सैमाफोर बादि खालामफेराखै नाथाय आंनि बिमा बिफायाबो आंनोहाय इसिबां गियान होआखै फोथाराव ओंखारोब्ला मा खालामनांगौ आरो मा खालामनाङा बेखौहाय आंनि बिमा बिफायाबो आंखौहाय फोरोङाखै आंनो खुद बेखौहाय बाहेरायाव ओंखारनायजों लोगोसे बे नलेजखौहाय आंनो खुद खालामना लादों आरो आङो बे नलेजखौ आङो बे गियानखौहाय आङो बाहायदों दा बे आंनि गियान बोनायजों आरो बे गियानखौहाय बाहायफिननायावहाय आङो रावजोंबो सैमाफोर बादि खालामजायाखै दा हानायखिनिखौ आङो आंनि जाखिनि दङ बिसोरनोहाय आङो
फोरमायो आरो बुङो नाथाय सोरबा गोरों मानसिखौहाय आङो फोरोंनो हानांगौआ एसे गोब्राबखौ आं नुहुरो ओंखायनो आङो हाया दा आंनि बुंनांगौआ बेनो नाथाय आङो बुंनो सानाखैमोन नाथाय मा गोसो जानानै जे आङो बुंखो बेखौ आङो मिथिया स' गासैखौबो वेलकाम खालामो आरो जाहाथे नोंथांमोनाबो लामायाव गोलैना थानाय मानसिखौहाय जाहाथे बोखाङो आरो बयखौबो नोंनि अननायनि फिथाइखौहाय खानो होयो आरो बयखौबो शेयार खालामो थेंक इउ बेनोसै